बयखौबो थुलुंगा होनो हानाय जाखांफु आबादारि अमर बसुमतारीनि स्ट्रबेरी बागानाव बिटिसि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासनि आगान। ओनसोलनि बयखौबो आबाद बिथिङाव थुलुंगा होनो हानाय चिरां जिल्लानि थाइखाजरा ओनसोलनि 1 नं सालबारि गामिनि थागिबि जाखांफु आबादारिनि न'आव आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ आगान होफैनानै बिथांनि स्ट्रबेरी बागानखौ नायगिदिंफैना बिथांनि आबाद मावनाय बादिनो बयबो बेबादि जेखि आबाद गायब्ला रावबो गोरिब थानाय नङा। बिथांनि आबाद मावनायखौ मोजां मोननानै आरो फैगौ समफोराव सुबिदा जानायनि सरकारनिफ्राय बिथांनो थाबैनो बेसाद रोगानो गारि गंसे होनाय जासिगोन होननानै फोरमायदों। ओरैहाय अमर बसुमतारीया गावनि आबादथिलियाव मावफुं सोद्रोमा फैनायाव गोजोननाय आरो थुलुंगानाय फोरमायदों। गिबिथाराव स्ट्रबेरीखौ 1.5 बिघा आरो खुरुमजा 6 बिघाजों जागायनानै बे बाराव 6 बिघा स्ट्रबेरी आबाद मावदों, जायजों आं आंनि थांना थानाया मोजाङै गुस्लायबोगासिनो दं होननानै बुंथिदों अमर बसुमतारी बिथाङा। जिल्लानि आं माबायाव फैदोंमोन माने सिकिङाव फैदोंमोन आरो बेनि थाखायनो दा बर्तमान आं स्ट्रबेरीयाव अमर बसुमतारी माबा स्ट्रबेरी गायनायाव फैदोंमोन आरो बेनि उनाव वाटारमेलनावबो थांनानै नुबाय जे वाटारमेलन 20 बिघासो गायदो आरो स्ट्रबेरीबो तकरीबन 7-8 बिघा गायदो। बेयाव बहुत फल मोजां जादों। बिनि थाखाय जों नायनानै अननायबो जों अनबायबो आरो बेनिफ्राय जोंनि एग्रिकालचारफोराव हेल्प मोनदों आरो निजे फैयाखै लाबोनानैबो गायनाय नुदो। दा बेनि गेजेरावनो वाटारमेलनबो जों जानो मोनबाय। दा इयावनो सिगां गायदोंमोननो गायनो थाखायनो बेनिफ्राय रज'नानै दा वाटारमेलन थाहैबाय। बिनि थाखाय बहुत अननाय जाबाय आरो बेबायदि जुदि खेथि खालामोबा रायजोफोर खुनु दिन बेलेग मानसिनि आखायाव फैसा बिनानै खुनु प्रयजन गैखाया जागोन। न'खौ सामलायनो हागोन, सलायनो हागोन आरो नि जानायबो सक्ति थागोन आरो बेनि एलाबा भबिष्यते गामिनि मानसि नुनानै जेन आरो बेबायदि खेथिखौ मावो जोंनि मानसिया गरिब थायाबासिनो थानो हागोन आरो बेनि थाखायनो सब खामानि मावबा मोजां जायो। वाटारमेलन स्ट्रबेरी जि हायो बे खेथिखौ मावबा निजे भबिष्यतखौ अन्थ'गार गैखाया मोजां जागोन। दा अमर बसुमतारीया जिबायदि मावदो बेबायदि जुदि गामिनि मानसिफोर सब मानसिफोर मावोब्ला खुनु असुबिदा गैखाया। सार आथिखालाव खेथि खालामोबा जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेल्प होनाय जायो? दा गभर्नमेन्टनिफ्राय हेल्प होगासिनो दं। दा आं अमर बसुमतारीखौ जों गारि गंसे होगासिनो दंमोन। दा मथा मथि सप्ताहनि गेजेराव मोनगोन। दा टाटा युथ 15 ये मोनसे गारि मोनगोन। दा ये गारियाव जेसे एरियायाव वाटारमेलन गायगोन ये वाटारमेलनखौ बायना लांनानै बाया जानानै बेलेगाव फाननाय थाखैनो दा गारि गंसे होनाय जागोन आरो इनि उनाव जेब्ला वाटारमेलननि एला बा स्ट्रबेरी दं माबा माबा सब लानानै गामिनिफ्राय लांनानै जे बेलेगाव फाननानै मानसिबो जा मोनजायो आरो मानसि थायो मोजां थानो हानाय बेबस्था खालामो। अर्गेनिक खामानि मावदो अर्गेनिक थाखायनो दा जोंहा खुब खामानिया मोजां जायो। बिनिफ्राय बे देश बिदेशनि मानसिफोर लांगासिनो दङ। दा भुटानावथ' मथा मथि बेखौ पेकेट 500 थाखाखै मोनो आरो नाइनिटेल बा इटालियाव थांबाथ' मथा मथि 1500 फाननो हायो। खिन्थु दा बेबायदि जादों जे जोंनि लकेलाव फानबा गुवाहाटियाव फानबा मात्र 80 थाखासो मोनो पेकेटाव आरो जुदि भुटानाव मोनबाथ' मथा मथि 500 थाखा मोनो। बेबायदि सोलिगासिनो दं। जेराव हायो फाननो बेबस्था खालामबा जायो आरो मोजाङै निजे न'खौ सामलायनो हानायनि कन्डिसन थायो। एस्टिमेट होनायखौ जों बहुद सिनसियारिटि होदो। जों सामलायना लायो कागजफोरखौ कमप्लिट लानानै जे 4 जिल्ला दा 4 जाबाय। दा मा होननानै समान समान जुदि चिरांखौ जों 20टा होदोबा जों क'क्राझार 20टा होदो, बाक्साबो 20टा, उदालगुरियाव 20टा होदो। राननानै सब मानसिबो खामानि मावनो मोननो नांगौ। दा साना जे जों मोनाखै होनना बुंनो नाङा। दा बहुत आन्दलन खालामबाय गथ'फोरा दा बिटिआर पुरुन सरकाराव। बिनि थाखायनो जुदि मानसिफोरखौ जों एसे खामानि मावनो साहाय्य होआबा खालामाबा असुबिदा जागोन। खारन इसोरबो नांलाय खुंलाय खालामनानै जुद्ध खालामनानै दा रायजो लाबोनायनि उनावबो जुदि जेबो खामानि मोनाब्ला असान्ति थायो। बिनि थाखायनो सब खामानिखौ मोनथों होननानै आं सब मानसिखौ एसेबाबो होनानै सब राहा होदो। आं सिगाङावनो बरायग्रोयो गासैबो बे निउसखौ नायग्राफोरखौहाय। आङो दिनैहाय जेनाखि बिटिसिनि जेनाखि इएम फैनाय आं बेखौ बिराद मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला केटिकफोरखौ मोनसे इनकारेजिं खालामना होनाय बायदि मोनो बेफोरबायदि गिदिर मानसिफोर नायफैयोब्ला। बेखायनो आं गोजोननाय मोनदों आरो नायफैनायनि थाखायहाय। एग्रिकालचारनिफ्राय आरो दिनैसिम मा हेल्प मोनखो आरो मा मोनबावगोन आसा? आङो थांनाय 4 बोसोर जाबाय आङो बे स्ट्रबेरीखौ गायनाया। गायजेननायनिफ्राय आङो जथेस्थ' आङो नांगौ रोखोमै आङो माबाखौ मा होनो एग्रिकालचारनिफ्राय आं हेल्प मोनगासिनो दं, दासिमबो मोनगासिनो दङ। मावनायखौ नायफैयो बिसोर सार्भे खालामफैयो अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय। बेनिफ्राय बिसोरो नांगौ बायदिखौ बिथांमोना आंनोहाय सहाय होगासिनो दं आरो दासिमाव। आगोलाव बेसेबां खेथि खालामदोंमोन ओमफ्राय देग्लायहाय बेसेबां खेथि खालामदोंमोन? आङो फार्स्ट स्टार्टिङावहाय 1.5 बिघा खालामदोंमोन स्ट्रबेरीखौ। बेनिफ्राय वाटारमेलनखौ आङो 6 बिघा बानायदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो स्ट्रबेरीखौ आङो 3 बिघा बानायदों। बेनिफ्राय देग्लायहाय आङो 6 बिघानिबो एसे बारा दं आंनिया गासैजों स्ट्रबेरीया। बेसेबां
माबा जागोन बाव जेनेबा इनकाम खरसा गासै खरसाया आङो माने 6 बिगायाव ओरैनो 5 लाखनि एसे गोजौ थांबाय 5 लाख बायदि थांबाय आरो 5 लाखनि गोजौबो थांबायबो होनना बुंनांसिगोन माने ओरैनो दासिमावबो खरस थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय ओंखायनो माने इनकामाबो दङ गैया नङा जोङो दायो बै समाव फार्स्ट जोङो फानजेननाय समाव जोङो 600 थाखा रेटआव जोङो हलसेल हरदोंमोन बेनिफ्राय दायो जों एसे माने माबाया एसे बारा ओंखारनायखाय रेटना एसे खमायबाय 400 450 बेफोरबायदियाव दंगासिनो दं आरो दाबो थेवबाबो खहा गैया 200 थाखानि फाननो हायोबाबो जेबो लस गैया स्ट्रबेरिया मायबा मोनसे गोदान आरो खेथि खालामनो सानदों नामा दा खेथियाखौथ' आङो खालामनो सानगासिनो दङ आङो माने ड्रागन एसे जों गायनो नायगासिनो दङ आं बेखौहाय रेडि खालामबाय बेनिफ्राय वाटारमेलन गायनो नायगासिनो दङ नैबेवहायबो रेडि खालामगासिनो दङ बेनिफ्राय आङो भेनिला एसे गायदों बेयावबो 1 बोसोर जाबाय भेनिला गायनाया दा फ्रुइट्स मोनथ'वाखै फिथाइ मोनथ'वाखै खेथि मावनानै माबायदि लाब जादों होननानै मोनदांदों आदाया खेथि मावनानैनो आङो न'खरखौ सलायगासिनो दं आंनाव गुबुन खुनु बिजनेस गैया दा आङो खेथिजोंनो आङो बेबायदिनो न'खरखौ सलायगासिनो दङ दा जथेस्थ' बेबायदिनो खेथिजोंनो आङो दिनैहाय मोजां परिबेसाव फैगासिनो दं आरो आथिखालाव खेथिखौ माने गोबां मानसिया खम जालांनो हमदों दा खेथि खालामो जे मोजां जायो मा बुंनो सानो बेनि सायाव खेथिखौ मावनानै माबायदि जिउ खुंनो हायो मानसिफोरा आथिखालाव माखासे मानसिफ्रा माने मावनो बानायबो दङ दंनायालाय खेथिनि सायावहाय ओरैनो एसे मावालासिनो एकदमबारे बायदि रोखोमै बुंनानै बेबायदिनो मोनगोन मोना बेखौ सासपेक्ट खालामो खिन्थु जोङो मावनानै जुदि खस्थ' खालामोब्ला जोङो बिनि फिथाइखौ मोनथारो आरो ओंखायनो जायानाखि माने मावनो गोसो गैया बिसोरखौथ' जों जेबो बुंनोबो हाया खिन्थु जायानाखि मावनो गोसो बिसोरो मावोब्ला बिनि फिथाइखौ मोनखागोन आरो वान टाइम नोङो मावबायब्ला नोङो बे खेथिखौ नोङो मावबाय थानो गोसो जाखागोन आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो नोङो हेल्प मोनगोन खिन्थु मावालासिनो नोङो खनसेनो गभर्नमेन्टनिफ्राय हेल्प लुबैदोंब्ला बे जानाय नङा आरो नोङो निजे नोंनो मावग्रोनांगोन नोंनो एक्सपिरियेन्स लानांग्रोनांगोन होमब्लासो गभर्नमेन्टनि माखासे मानसिफ्राबो दिनै बेबायदिनो हेल्प होनो थाखाय आवगायबोयो